आरो पिलानि गोथाव जुलिनि प्रग्रामा फार्स्ट अफ अल जोंनि देंखोनि हाबा जानो फैनायाव सासे सिंगार फैदों मुसलपुरनिफ्राय बिराज मुसाहारि बिथां आखाइ हमना रायजोफोर जों बिराज मुसाहारि बिथांखौसो नैबे स्टेजआव थिखोग्रोनानै जोङो ट्रेकजों माखासे मेथाइ खननो होगोन बेसो जोंनि स्टार्टिं प्रग्राम डीजे गपिसा जास्ट ट्रेलारमोन जों उनाव लाबोफिनगोन स' जों दा सिंगार आरो बिथांजों लोगोसे बिथांनि लोगो फैफानो हादों रहन बर' बिथाङा गुवाहाटीनि आरो लोगोसे बिथां सानै अजय वारि बिथाङा गुवाहाटीआव दंहैयोमोन बेयो पिकआप खालामना लाना फैदों दा बिथां साथाम आलासिखौ जों सिनायथि होग्रोनो नागिरदों देंखो बर'नि गाहाय बिबाजै असे मिसेस प्रियंका बर'खौ गांसे आर'नाइजों सिनायथि होनानै बरायना लानो थाखाय आं गुरै खावलायबाय आखाइ हमना रायजोफोर मिसेस प्रियंका and Biraj Musahari. So thank you so much all of you guys. Next जों जौस्राङाव थिखोबावनोसै बिथांजों फैफानाय लोगो हेफाजाबगिरि रहन बर' स' बिथांनि मुङाव आखाइ हमना हो बिथाङा गुवाहाटीनि सानैबो मेरिड नङा दै सिंगेलसो सिख्लाफोर नायना फेसबुकआव फल' खालामनायनो हागोन स' बिथांखौबो गांसे आर'नाइजों सिनायथि होनो थाखाय खावलायनाय जाबाय बिथांखौ जोंनिनो देंखोनिनो फंबाय जायो खोब एरेन्ज खालामदों हाबायाव बिथाङा मिस्टार अजय बर' फंबायखौ आङो सिनायथि होनो थाखाय खावलायनाय जाबाय दे जाखांबाय आरो नै दंबावो जनायनि बिथाङा अजय वारि स' बिथांखौबो गांसे आर'नाइजों सिनायथि होदो थेंक इउ स' नोंथांमोननि सिङाव दा जोंनिनो मानगोनां फेमास सिंगार नोंथांमोना राखाव रासि मेथाइ खोनादों दा Yes, ना सिंगी बायदि दावै लांनो मोनै खोनादों दा Yes, मदार्न गान स' सबखौबो रोजाबगोन स' जों दा प्रग्रामखौ जागायनो थाखाय आं बिराज बे जौस्राङाव गाखोनाय माखासे सुबुंफोरखौ आङो एसे खालि जानो खावलायबाय सनाफोर आं दिनै हाबासो जानो फैदों आं थेवबो मेथाइखौ खननोसै एफाबो बिदि रेडि जानानै फैयाखै आं माबाफोर बावोब्ला नोंसां माने गासिबो ज' लोगो नांनानै आंजों खनफानांगोन जागोन दा दे दसे समसिम आंजों लोगोफोरबो फैफायाखै दिनै नाथाय आङो ट्रेकजों खननांगोन मोसानोसै ना दसे देंखो आरो फिलानि हाबायाव बयबो हेलो हेलो नै आं एसे दौरा जाबाय खननिया Bilisona खाथियाव दसे दै दंना राखाव रासि गोसोखौ बोरै बेनो बिलिसना खाथियाव दसे दै दंना खिलिगोन बा खिलिगोन गोसो बिबारनि नों सना अरायबो आंनि आंगोनि नों सना अरायबो गोसो गोरबोनि राखावरासि गोसोखौ बोरै बुरखायनो बिलिसना खाथियाव दसे दै दंना डाइरेक्ट खननाय जाबाय दै देंखोआलाय देंखोआ गोदावै हासार गोनां गोसो आंनि अननो गोसो आंनि थाजिम मोनहैयो हासार गोनां गोसो आंनि अननो लुबैयो राखाव रासि गोसो नोंनि थाजिम मोनहैयो
गोसो नोंनि हासार लुबैयो एम्फौ गोनां गोसो नोंनि हासार लुबैयो राखा रासि गोसोखौ बोरै बुरखायनो फैलै सना खाथियाव दसे दै लुनो नै बिसोर सानैजों दा बेहाय मोसानांगोन दै नों लावथि मोनजानानै लाबनाय ना ओरैनो नायनानै लाबनाय ना गोसोथोलायनानै लाबनाय गोसोथोलायनानै लाबनाय नोङो आं बायदि लावथि मोनजा लायाखै एबार आं नेक्स्ट फैसिगोन खावना लाबोनायाव खैबार मिथिगौबोदों लावथि मोजां मोजां नोंखौ खावना लाबोनायाव खैबार मिथिगौबोदों लिंथिगौबोनायखौ नोंनो थेबखोना होदों लिंथिगौबोनायखौ नोंनो थेबखोना होदों राखामासि गोसोखौ बोरै बुरखायनो फैलै सना खाथियाव दसे दै लुनो राखामासि गोसोखौ बोरै बुरखायनो फैलै सना खाथियाव दसे दै लुनो खिलिगोन बा खिलिगोन गोसो बिबारनि नों सना अरायबो आंनि आंगोनि नों सना अरायबो गोसो गोरबोनि रंजा थांबाय थानाय दं लाना बिसिजों गोदावजायो रंजा थांबाय थानाय दं लाना बिसिजों नायथावजायो
시경치 나이블라 빛이야 울친새 나이블라 상그레 맞이야 오세 자우자우자우자 하하대요 칭칭아 칭칭 산동그 사야 자우자우자우자 하하대요 칭칭아 칭칭 산동그 사야 수시는 흔나야 떠올라하시 사흔나야 롱사롱사 강백타나요 뇌 떠올라나 디시사 떠자야 시리사와 피피나이 손 마이바야가 그와양이 걸어사요 그저 칭나이브라 목하나도 안타 칭나이브라 세마야브로 악시 칭나이브라 마우시하며 시간 칭나이브라 울친새 나이브라 ini बारा जेरै आं जे दहायो माने फैगासिनोमोन जोङो साराय 5थायाव बे सफैदों जोङो साराय 4थायाव धेमाजि सफैदों आरोना धेमाजियाव जेला जों ओंखारबाय बारा ओरैबायदि गुसु हारासिम नांहैबाय आंनियाव ओरैबायदि गोजांबाय आङो गोजांफिनबाय आरो दा बेबायदिनो दोंसे मेथाइ नोंसोरबो एसे गोजांस्रिनायनि गोजांनाय मोना नामा बेखौनो कनफिउजन थाबाबो जागोन दा दे आं हारसिंसो फैदों नालाय दिनै बांद्राय पावारबो गैया दे जागोन दे 시간 맞아 나이한 자유 이번 나야 비교 자한 너는 하란 시간 맞아 나이한 자유 이번 나야 비교 아이요 Walau bibaraba silang bayi Walau bibaraba lehai lang bayi Walau bibaraba silang bayi Walau bibaraba lehai lang bayi Tahu kuliah bertidik lang bayi Tahu kuliah bertidik lang bayi Tahu sini kalau sesini lang bayi Tahu sini kalau sesini lang bayi Jahan halang singgung mata Naihang jaya Ibu naihapi Jahan halang singgung mata Naihang jaya Ibu naihapi Ayo जोंहा आदा सोरजिसिमावबो लिंहरनांगोन माथो
kali dan setelah ini bila kamu kalau genang di kau kali manggung lelai hati wau suli kau kumpul hayang geli Numpatin dong apa sih bisa sesa mengenai mai sali. Mari kita ngobrol, ayo sama sehat juga ya. Aku lewat lihat yang sini, masih pergi mau kan lewat lihat. Aku sini, Ay, karena Sundawa, asing asing, coba wanita, main di sini berseni aku kolek. 산둥 그 사야 사우사와 사우사우 하하대요 칭칭아 칭칭 산둥 그 사야 서로 시는 흔나야 나와 하시자 흔나야 홍사 홍사 탕바이 탕아요 똥라라나 비시즌 그다자야 홍사 홍사 탕바이 탕아요 똥라라나 비시즌 마이 그다자야 Dewa pinjecikan juga. Apa pokoknya bar kasih lu pingkul lagi pingkul lagi. Next time jela pih jela pih yang next time angin kasih buat semua band member tu birenan micida, birenan micida. Kasih gue kasih saya sibu senang senang. Tak ada. Thank you. So thank you so much. Akan kita harus saya kunci. Kita akan musul bul di baik haba sana pidung. Haba sana pidunglah berkosong-kosong bicara जों hands ready होनो हायाबाबो गाव जिखिनि ट्रेक दंमोन गावनि मेथाइनि बे ट्रेकजोंनो खननानै जोंखौ दान्दिसे गोजोन होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बिथांनिसिम जोंनि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरिनिफ्राय रोजा रोजा साबायखर नंगौना रायजोबो स' दहायनो बुंखादों फार्स्टआव जोंना डिजेआ ट्रेलारसोमोन दा जोंना डिजे जालायसिगोन स' बेखिनियावनो नैबे लांदां स्टेजखौ आरो नैबे एकदम गरम गोजां फुनानै थानाय रायजोफोरखौ डिजे गपेश